morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। गुवाहाटी पुलिसआ एयार कन्डिशनिं खावनायाव साथामखौ हमदों। खावनाय मुवा बेसाद बोखांदों। बशिष्ठ प्रेस क्लाब थेफ्ट केस गुवाहाटी पुलिसआ 19 जानुवारि खालि बशिष्ठ प्रेस क्लाबआव खावनायजों सोमोन्दो थानाय खावनाय बेसादफोरनि साथाम सन्देह गोनां आरो सासे रिसीभारखौ खादों। दायनिगिरि शफिकुल इस्लाम, इनामुल आली आरो मिनार्ज आलीखौ सिखाव खावनायनि आगजुफोरजों लोगोसे हमनाय जादोंमोन। फाथारकुसिनि गंसे डाम्पारनिफ्राय एयार कन्डिशनार, तामानि तार आरो नोगोद रांजों लोगोसे खावनाय बेसादफोरखौ बोखांनो हायो। पुलिसआ खावनाय बेसाद मोननायनि थाखाय पान्जाबारिनिफ्राय आजमा खातुनखौबो खादोंमोन। गासैबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ 22 जानुवारियाव बिजिरसालियाव दिन्थिनाय जागोन। गुबुन मोनसे जाथायाव नगाव पुलिसआ नगाव मेडिकेल कलेजनिफ्राय कम्पिउटार खावनायनि थाखाय 2 मेडिकेलनि फरायसाफोरजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ खादों। नैथि खौराङावनो दङ। अदालगुरि पुलिसआ खामानि मावग्रा जायगायाव आथोनारि गाज्रि खालामनायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि खुंदों। गासै आइजो पुलिस मावफारियाफोरा बाहागो लानायजों मंगलबारखालि एसपि मावख' अदालगुरियाव खामानि मावग्रा जायगायाव आथोनारि गाग्लोबनायनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे समावनो आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सेमि कन्डाक्टर बानायनाय आरो साफा गोहोआव रां थिसननायनि सायाव सावरायनो थाखाय 21 जानुवारियाव सियोलआव खोला करिया गोजौ थाखोनि फालांगियारि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदोंमोन। बिथाङा आसामखौ मोनसे मुलुगनां सेमिकन्डाक्टरनि मिरु बानायनो आरो बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनो गावनि नोजोरखौ फोरमायदोंमोन। रामा 2030 मायथाइसिमाव 3000 मेगावाट साफा गोहो दिहुननायनि आसामनि थांखिनि सायावबो सावरायदोंमोन आरो खोला करियानि फालांगियारि आरो दारिमिननि दैदेनगिरिफोरजों हेफाजाबनि खाबुफोर नागिरदोंमोन। थामथि खौराङावनो दङ। काजलगावनि बैकुंगावआव सोमोनांथाव जाथाय। नखरनि सुबुंनि न'आव बोखांदों गिख्रंथाव गुलि। चिरां जिल्लानि काजलगाव पुलिस थाना ओनसोलनि सिङाव थानाय बैकुंगाव गामिनि गंसे न'आव मंगलबारनि फुङाव गोथां गुलिजों लोगोसे गंसे गुलि बारुद बोखांनो हायो। स्रोद सुलुंनि बिथायाव काजलगाव पुलिस थानानि पुलिसआ बैकुंगावनि जामाल बादशाह मुंनि सासे सुबुंनि न'नि उनथिं सिग्रोमनाय जायो आरो गंनै गोथां गुलिजों लोगोसे गंसे 7.65 mm पिस्तल बोखांनो हायो। बेनि उनाव पुलिसआ जाथायजों सोमोन्दो थानाय जामाल बादशाहखौ खादोंमोन। जेब्ला बादशाहखौ हमनाय जादोंमोन अब्ला जायगानि सुबुंफोरा बिथांखौ होबथादोंमोन। बेनि जाहोनाव बैकुंगावआव मोनसे दुंहाव थासारि सोमजियो। जायगानि सुबुंफोरा अजद होयो दि माखासे दुथांफोरा हाथियारखौ जामाल बादशाहनि न'आव आबुङै फाव फान्दायग्रा आदबजों दोनदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बे जाथायखौ गोरलैयै गनायना लानो हायाखै। सुबुंफोरा जाथायनि सायाव थार बिजिरनाय दाबि खालामदोंमोन। बबेखानि मोनसे समनि उनाव जायगानि सुबुंफोरनि मोनसे हानजाया रागा जोंनाय होंगो दोंगोखौ फोथायहोदोंमोन आरो जामाल बादशाहजों लोगोसे पुलिसखौ थांनो गनायथि होदोंमोन। बे समावनो सुबुंफोरनि मोनसे हानजाया जाथायखौ लानानै पुलिस थानाखौ बेंखनदोंमोन। रागा जोंनाय सुबुंफोरा जामाल बादशाहखौ रादाय गैयाजासे हगार, आसाम पुलिस हाय हाय, जोंनो न्याय नांगौ बायदि स्लगान होदोंमोन। ब्रैथि खौराङावनो दङ। आसाम एसटिएफआ अपारेशन प्रकाटनि सिङाव गुबुन सासे जिहादी मावथिखौ खायो। गासै हमजानाया सा 14 जाबाय। अपारेशन प्रकाटनि दैदेननायाव मोनसे गेदेर जाफुंसारनाय। आसाम स्पेसियेल टास्क फर्स धुबुरी जिल्लानि सिनमारी गामिनिफ्राय गुबुन सासे वान्टेड इस्लामिक उग्रबादि आजिबुर रेहमानखौ खादों। सोलिबाय थानाय उग्रबादि नायबिजिरनायजों सोमोन्दो थानाय रेहमाना एसटिएफ आसाम पिएस केस नम्बर 21/2024 आव हमजानाय 14थि सुबुं। बिबानगिरिफोरा फोरमायो दि बे हानजाया आनसारुल्लाह बांला टीमनि दैदेनगिरि जासिमुद्दिन रेहमाननि खाथि हेफाजाबगिरि मोहाम्मद फरहान इशरकनि सिङाव खामानि मावदोंमोन। नायबिजिरनाया दिन्थियो दि सासे बांलादेशी नोगोरारिखौ उदखारि सानथौखौ जौगाहोनो थाखाय भारतआव दैथायहरनाय जादोंमोन। एसटिएफआ नेटवर्कखौ फोजोबनो आरो हायुंआरि रैखाथिखौ रैखाथि होनो नाजाबाय थादों। 5थि खौराङावनो दङ। करीमगंज सिभिल देहा फाहामसालियाव उखुमनिफ्राय गोग्लैना सासे डक्टरनि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथायाव करीमगंज सिभिल देहा फाहामसालिनि खुंथायारि मावख'गिरि डक्टर देब्रबत डेकाया 20 जानुवारि खालि डक्टरनि क्वार्टारनि उखुमनिफ्राय गोग्लैना रुंसारि जादोंमोन।
डक्टरा गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो हरखाब फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ जिउ गोमाबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गोग्लैनायनि थार जाथायफोरा रोखा नङा। बिबानगिरिफोरा नायबिजिरो दि बै समाव डक्टर डेकेआ मानो उखुमाव दंमोन। बिथांनि अबथिरायै रुंसारि जानाया देहा फाहामसालिनि मावफारियाफोरखौ दुखुआव खोख्लैदों आरो जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थि खौराङावनो दङ। गुवाहाटी पुलिसआ एटिएम थगायनाय रेकेटखौ हमदों। साबाखौ हमदों। गिदिर साइबार क्राइम नेटवर्कनि लिंकफोरखौ दिन्थियो। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव गुवाहाटीनि बशिष्ठ पुलिसआ मोनसे मख'जाथाव एटिएम थगायनाय रेकेटखौ फोजोबस्रांदों, जेराव गोदानथार रांखान्थियारि थगायनायजों लोब्बा थानाय साबा सुबुंफोरखौ खानाय जादों। हमजानाय सन्देहगोनां सुबुंफोरा आसिफ इकबाल हुसैन, साहिल आहमेद, आरिफुल इस्लाम, दिवान आजलान हारिस आरो आब्दुल आजाद होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ 17 एटिएम कार्ड, 2 मटर साइकेल आरो थगायसुला लेनदेनजों सोमोन्दो थानाय 2 आइफन जब्द खालामो। गिबि नायबिजिरनाया सुबुरुन होयो दि हानजाया खावनाय एबा क्ल'न एटिएम कार्डनिफ्राय रां दिहुननो थाखाय थगायसुला आदब बाहायदोंमोन। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदोंमोन दि बिसोरो मोनसे गिदिर नेटवर्कनि बाहागो। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे बास्टआ थांनाय बोसोराव गरसुक पुलिसनि आरोबाव मोनसे साइबार क्राइम अपारेशननि उनाव जादोंमोन। 7थि खौराङावनो दङ। सुबुंखान्थि साननि सिगां तामुलपुरा खादि नेशनेल फ्लेग सेल काउन्टार मबाइल इउनिट बेखेवदों। 76थि सुबुंखान्थि साननि सिगां तामुलपुराव तामुलपुर गोजौसिन गेजेर फरायसालि साखाथियाव आखाइजों बानायनाय खादि हायुङारि फिरफिला फानग्रा काउन्टार बेखेवनाय जायो। जिल्ला खुंथायजों तामुलपुर आन्सलिक ग्राम धोन संघनि हेफाजाबाव खुंजानाय बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलारि आरिमुगिरिफोरनि दानाय लुनायखौ जौगाहोनाय आरो खादिनि फिरफिलाखौ गामियारि हारिफोरनि थाखाय गोरलैयै मोननो हानाय खालामनाय। जिल्ला कमिशनार श्री पंकज चक्रवर्तीया बेखेवनायखौ दैदेनदोंमोन, जेराव पुलिस सामलायगिरि श्री दिगन्त कुमार चौधुरी बायदि गेदेमा सुबुंफोराबो नुजाथिदोंमोन। श्री चक्रवर्तीया हादोर अनफावरिखौ बांहोनाय आरो ओनसोलारि दारिमिनफोरखौ हेफाजाब होनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। खादिनि फिरफिलाफोरखौ तामुलपुर आरो गरेस्वर बादि गोथौ ओनसोलफोराव लाबोनो थाखाय गंसे मबाइल सेल भेनबो जागायदोंमोन, जायजों सुबुंखान्थि सान फालिथायाव गुवारै बाहागो लानो हादोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।